लोगोफोर आंनि रैरुबगयारि चेनेलाव बरायबाय। बेरायनो थांदो। मैनापुख्रियाव जोंहा मैनापुख्रियाव बेरायनो थांसै। उफाय गैया खालामनानै बेरायनांगौ जायो आजिखालि। गुस्थिफोरा गावब्राजोबो सिलिखा जानायनि बाथ्रानो आखायावनो थाखायो। कृष्ण गिजियाना आं गाहायहाय खा बेंगालरखौ गोसथोयो। माला मोनहैनाय नोंलाय इयो मैनापुख्रियावनो लामा ससेयावनो फट' खेबजा। ओइ फैदो। दुमनिनि साहा बागानसिम सौफैबाय जोङो फाइनालि। फैनानै निकासि मोनफैलायबाय। डाक्टार गैया मोजां गैया जायगायाव मोनफैबाय आरो। फैबाय बाजाराव माखसे जोंना एखे आंना खानाया ओरै दावखोलांजोबबावबायसो। गोदोनि माबायदि जालायलांदों आंना। गोदोनिया ट्रिस खानाय खालायलायनाय। मुफुर माबायदि जादु समायदो गालांजोबो। मेथाइखौ खोन्थिनाय जोंनिखौ मेथाइया खोन्थि। आं मति जादों खावलायबो गारदों। मा थुदो ओइ मा जादो मार हौवालाय इयो कफि गानलायदो नों मा जादो दिनै खोन्थिनाय जानायखौ खोन्थिनाय नङा नोंनि जानायखौ खोन्थि साइसथार नुदो। फैनो गणेश बाबाया फै खुलुमैनो बाराद्राय खाथियाव थांबायनानै ओइयावसो मोनहैग्रोलायो। फाइनालि जोङो दिनै मैनापुख्रियाव मोनहैमारसिगोन। मिलायदेगाव मा लाबोना सोंनायानो मैनापुख्रियाव मोनहैमारसिगोन ना नोंनि प्लेनिं बानायबाय थानाया जि गोबावनिफ्रायनो खालि मैनापुख्रिल' ब्रायो। आंनि बेगनि साबिया आरो दिनैबो फैबावोमोन बिसोरो हाग्रा बारियावसो मा मुफुरायनो थांनो नागिरदोंमोन। फुरा हिट जायगालै दाना बिथां मबाइलखौ मानो गारबोदो। फुरा हिटलै केमेरायाव ओरैनो फट'निफ्राय भिडिअ लानायाव केमेराया मोजांसिनबा ओमफ्राय जायखिया नोंहानियाव आं स्र' नुखायो। मिथिखाया गरना दानना हरदों ओइ खाला थांलाय जों थाबायलांबाय। photographer, model, hit. Iya seling baba pule, ase mufur bari tang na ilari menta bang ke song nede. Oi. Can you skip that? Let's skip this.
nagiरदो asla. Maksane idi golangen alai. Foto capture kabar Mwinapukriao Manila. Bagiannya जोंना नै आखाइजों हानायबानो मोनजासिगोन. जासिगोन ना? हाजो गाखोग्रा ना माबा? एसे गाखोनायावनो गाखोथारनायावनो सैमा गानाय बायदि दानो मेंसिजोब्बाय नामा ओमफ्राय आजै नोंसोर मेंफानाङालै आंहासो मेंफाबाय बोरै जाथावथाव आइदै आइदै नै इखिजासो या थैगोनलां एफा गोजानाव एफा लोदो दमासिखि इयाव फैनो लिंबोनांगौ जाबाय पिंकिया होमबा जोमनाया नायनाय फाइनालि गोजौआव गारखोना मोनफैबाय नै सिरि मोनफैबाय ओमफ्राय गाखोनोसैबाय सिरियाव गाखोहैलायनोसैबाय मानसि दंथ' जा मेंदोंमोन इनो नङा खोमा इनो मिथियाना इनो इनो 300 ओमफ्राय ओइ खिनिफ्रायब्रा ओइ खिनिफ्राय ओइ खिनिजों ओमफ्राय माबा मोनदियाना आं कत मोसा मोसा गाखोदों नै दायो जोङो मन्दिर खुलुमखांबाय पुजारिया फोथा फोननानै होबाय आखायावबो दिरुं खानानै होयो बेनिफ्राय लाइमोना ओंखाम जाना थांदों होननानै खुलुमासै बेयो गाहायावनो जिरायनानै थालांबाय साइस नुलाय दैखौ गाननानै नै आनि आखाइखौ
जों दायो खुलुमखांनानै जाखांनानै फैफिननोसै आरो Sorgiari. Di foto lana buzu. Amai. Di foto lana. Mwinapukriao प्रतिष्ठापक प्रथम itu juntu patah foto utpi Amai utai deh. दे राजा आहार मनोरथ पूर्ण करते Raja foto uta. फोटो उठाओ थांफिनसै Neng samsam dah waktu lu sekarang. Oleh beri di mana? निजर जी धर्म आसे निजर धर्म हेर्बा नापाए पूर्वपुरुषर পৰা मानि आहा धर्म চলাই থাকলা মোৰো তিৰি বড়ো ইয়াৰ কাৰণে আপুনি বড়ো জানে ये बीच साधु केनके बड़ो कला केनके भाबছি অলপ চলপ মোৰতো আহিবই নাই এনেকুৱা এৰে জন্ম মোৰ এই পাঁচটিৰ উত্তৰে সচিপুৰ আৰু এইটো প্ৰথম প্ৰতিষ্ঠাপক এইটো জাগা ময়ে উজাগৰ কৰিছোঁ যেতিয়া মই শুনছোঁ মোৰ লগত 1400 পিপলছ লগতে আছিল গোটেই দাবে চাবে লৈ জৰ্ণি কৰি একফালৰ পৰা আছিল এইটো ঠিকা কৰাটো মোৰ এই শিষ্য নিদুল ব্ৰহ্ম बेखिजा थांब्ला जोङो दा नेखिजा सर्टकाट थांनोसै नेखिजायाव दंबावो मिथियै दहायबो नेखिजानो फैदो नेखिजा गोजानथार जायोनो नेखिजा खाथि मा जाखो आलौ बिनो नागिरनाया साला दासो आलौदो जालमुरि दखान नुनानै 10 ताकानि जालमुरिखौनो जानोसै होननानै बायफैबाय जालमुरि Jakotu ida dana gahaydın fैनानै सानजों निजोम थान्दा थान्दा नुवाखै दै बोहैनाया Maksudnya kele nama. थांफिनसै नामा Fakra थांफिनसै दानिया जोंहा जोब्बाय बेरायनाया जोबाखै थांबावनांगौ आरो दस्रा बेरायबावगोन जायगायाव बेरायबावगोन दिनै हरनि 7ता 8तायावसो हाबगोन न'आव दासो 3ता 4:30 6 7ता थांगौनो 1 घन्टा लाखागोन जोंना दायो जानायनि दखान चिकेन ललिपप दखान नागिरो ओरै हमबाय फैदो लोगोफोर नुवाखै आंना मबाइल स्टेना नाया मानो मुफुरजे ओरैलाय आथिंखौ आं नोंखौ थिखांनो हागोन मेथाइ हनै जाबाब जोबा Youtuber. Ha. Neng दासो जानो मोनदों होनलाय दानिया नै दायो लाइमोना दाउ सावगासिनो दङ आलासि जानो फैनाया दाउ हमनानै गावनो सावनानै दाननानैसो जालांनांबाय बियो मानो होनोबा जोंहा दाउ दाननो एक्सपार्ट दाउ दाननो गोरों मानसि गैया जोंहानि न'आव बेनिखायनो आलासिबाबो लाइमोना गावनो हारसिंनो दानबाय आरोना दाउला दाउमोन गोबांथार ओंखारलायदो बेदराबो नै
एवबाय दं दायो मोनबाथाय जासिगोन आरो बेनिफ्राय मेंखानायजों दुब्ला उन्दुना थानोसै